साबायखर बावग्रोबाय आं जोंनि नैबे हान्थामेला बिफाननिफ्राय बे जाब्रबथाय जिथु बेयो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दिनैनि थारिखआव खोब मोजां नङा। जों खोब दुखुयै फोरमायनो गोनां जादों जे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव नैबे जाब्रबथाय जानाया खमायाखै बरं बारायदोंसो। दा बेखौ जोङो जिखुनु प्रकारै खमायनांगौ। बे बेलायाव जोङो जोंनि बिफाननिफ्राय जोबोद नारा नाथा नाजागासिनो दङ। एनफर्समेन्ट उइंआ सान हर नाजागासिनो दं, नोंथांमोना नुगोन। बेजों लोगोसे खालि बिफाननि सायावल' सोनारा जासे जों साफ्रोमबो जिहेथु जों गासिबो गोरों जाजोब्बाय, थ' गावनि दायित्वखौ बुजिनानै बयबो जाहाथे माने नियमखौ मानिनानै सोलियो। बे बेलायाव जों नुनो मोनदों बायदि बायदि जाहोननि गेजेराव नैबे हेडलाइट मोनायाव हेडलाइट जालायनानै गारि सालायनाय जिथु बेबो मोनसे फेक्टर जानानै दङ। माने जों नुयो जे बहुदा हाइ बिम माने हेडलाइट लागायनानै माने अपोजिट साइडजों सोर फैदों बेखौ सनमान होआ जासे खालि गावनिखौल' ब्ला ब्ला सुनानै थांनाय जिथु हुदा, बे हुदानि थाखायबो अनेक जाहोनाव अनेक टाइमाव माने जाब्रबथाय जानायखौ जों नुनो मोनदों। दा बे बेलायाव आङो खुब स्पस्ट' भाबै खावलायनो नागिरदों नोरोमै जाहाथे रायजो राजाफ्रा गारि सालायनाय समावहाय नाङा फाङा बे हाइ बिमाव बे हेडलाइट जालायनानै जाहाथे गारि दा सालायथों। फेल' रड इउजार्सनि मान सन्मानखौ लाखिलायथों। गावनि रैखाथियावनो मालायनिबो रैखाथि दङ। ओंखायनो आरो आं खेबसे बुंनो नागिरदों जे जोंनि गारि सालायगिरि बिथांमोनहा मोनायाव नाङा फाङा हेडलाइट जालायनानै जाहाथे गारि सालाया। जि समाव जोबोद साबायखर थाबाय। बे बेलायाव जोंनि बिफाननिफ्राय एसे खामानि मावनो गोनां दंबावो, आं बेखौ सानखांनानै दिहुनदों। बे जाहैबाय जोङो जिखिनि एवारनेस होगासिनो दङ, हयथ' बे खना खनलायाव सौहैयाखै। जायफोर मिथिदों, मिथिनानैबो सोरबा जुदि गोरोन्थि मावोबा बेथ' जोबोद दुखु गोनां बाथ्रा। नाथाय सोरबा मिथियैयाव जुदि खालामदोंब्ला बेवहाय जोंहा मोनसे खावलायनाय दङ। जोङो गामि सिं एकदम जोबथा खनासिम जोंनि मेसेजआ सौहैनायनि थाखाय जोङो गोदानै मोनसे हाबाफारि लाबावनो सानदों। बे जाहैबाय जोंनि जिथु VCDC लोगोसे गामिनि जायफोर जौगाबोनाय गथ'फोर बिसोरखौ लानानै जोङो बै खना खनलायाव सिम जोंनि नैबे मेसेजखौ मारै गारि सालायनांगौ, मारै सालायबा गावनि रैखाथियाबो थायो, मालायनि रैखाथियाबो थायो, मोजाङै मोजां गोग्गो देहायै न'आव सफैफिननो हायो, बेनि सोमोन्दै एकदम फुरायै समस्त क'क्राझार जिल्लायाव जों नैबे हाबाफारिखौ आखायाव रिसेन्टलि लागोन। इतिमধ্যे जों जागायबाय आरो जोंहा डिस्ट्रिक्ट रड सेफ्टि कमिटि होननाय मोनसे कमिटि दङ। बे हाइ पावार कमिटि रड सेफ्टिनि सोमोन्दो लाखिनानै गभर्नमेन्टआ बेखौ दानानै होदों आरो बेनि चेयारमेना DCआ जायो। थ' बे कमिटिनि दारै जोङो गामि लेभेलाव VCDC लेभेलाव, गावबुरा लेभेलाव, बेजों लोगोसे स्कुल कलेजखौसो जों खालामबाय थाखायो। थ' मोनफ्रोमबो खना खनलायाव नैबे रड सेफ्टिनि जिथु इम्परटेन्स, गोनांथि, बेखौ जोङो आरो खेबसेबाव माने स्प्रेड खालामफिननो थाखाय जोङो एकदम थाग थियारि जादों। जोबोद गोनां सोंलु। बयनिख्रुइ गोनांसिन सोंलुआ बेनो। थ' बेहाय जुमाय लोंनायनि खोथा फैदों आरो खोब माने स्पस्ट' भाबै आं बुंनो नागिरदों जे जुमाय लोंनानै गारि सालायनानै जिउ खहा जानाय बेखौ जों बयबो नुगासिनो दङ। आरो दा आं जुदि ओरै होनोब्ला जे जोंनि गथ'फ्रा बांसिनानो जुमाय लोंनानै जाब्रबथाय जानानै जिउ गोमानायखौ जोङो फ्राय माने होबथानो नाजासेयावबो हायाखै। आं बेखौ माने खोब दुखुयै बुंदों। थेवबो जोङो नागाराखै। दा बे बेलायाव आङो ओरैबायदि बुंनो नागिरदों जे जोंनि गथ'फ्रा बे जे फेस्टिभेल, जेरै दाखालि आबिर खेला थांबाय, दल जात्रा, रं खेला,
ओमफ्राय बेबायदिनो बैसागुनि खोथा फैयो, फांसननि खोथा फैयो। बेहाय मा जायो, जोंनि गथ' उन्दैफ्रा खोब बांद्राय रंजानो थांनानै बै जुमाय लोंनानै होन माबा निसा जातिय जिनिस जानानै सोबनानै गारि सालायनानै जाब्रबथाय जानाय बे दा गोदानै आरो बांसिन जाबोगासिनो दं। दा बे बेलायाव जोङो बिमा बिफाखौ जायफोर गारिखौ बायनानै होदों बिथांमोनखौ खोब स्पस्त' भाबै खावलायहरनो नागिरो जे बिथांमोना जाहाथे बै बैसोखौ नायनानै जायफोर जेबो बुजिथ'वाखै 16 बोसोर 18 बोसोर बेफोरनो माने नायनानैसो जाहाथे गारिखौ होयो। आरो एखमबा ओरैबायदि जायो जे बिसोरो बिमा बिफानि खोथा मानिला। बे बेलायाव जुदि मानिथाराब्ला बिथांमोनहा जोंनि बिफाननो माने DTO अफिसाव फैनानै DTOनो नङाबा जिल्ला पुलिस प्रसासननो नङाबा जिल्ला प्रसासननो बेखौ माने खिथाफैनो हायो। आरो जुदि बेफोरखौ जों इनफरमेसन मोनोब्ला डिस्ट्रिक्ट रड सेफ्टिनि जिखिनि जोंनि हाबाफारि दं बेहाय जों बेखौ इनक्लुड खालामफानानै पुलिस प्रसासनखौ लानानै जिल्ला प्रसासनखौ लानानै जयै बै जाय माबा दाय खालामग्रा गथ' जाय रावनिबो खोथा मानिया बेखौ जों लेंबोनानै जों बुजायनो नाजागोन बा नाजायो। दा ओंखायनो जोंना गारजेनफ्रा आंनि गथ'आ खोथाखौनो मानिया होननानै जाहाथे गारनानै थाया बेखौ आं खावलायहरदों। मानोना बेफोरबायदि जाब्रबथाय जानानैनो बांसिन जिउ खहा जानायखौ जों नुगासिनो दङ। थेंक इउ। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।